बर थाना बाई कल खेमा बसे थांयो ता बांकुन्द्रि फाइमासुके न बख्रक मिहिम तंखोआनि हाय तानि मुनि तंसे मोनिया सारि बर थांनानै दंसारि मिया आंसे केफेकबा आं सिलिया नों तो सितं बेले तां मंमा कलाय खेसामो नोंसि आनो चलाखथै बार साइजोंखोबा आं वासमसो बखर सिं थाताना ओंखे खोना ताब ताम खायना सागा देखिसा बासे आनि अब तेरो कुनो आइजेर खरै बे खार थाना जा निंदारा दे फाइनो मुनाय किलिस तंकाबले अरे बाजी बताओ भैया वो फाइन की हे बा नों तो माय जा बासे निं तो मारखै सिद्राब्लासा हाया लीला हाया नोंजे वाचंमान आमा हाया रुको जरा सबर नोंजे नुमा नामा जतो साया मामंसे saya आंसो saya कांखे कानादा दिनै हाया। मोखाङाव बाकी लिबिस्टिराव खाग्लाराव लिबिस्टिरंसा जोंहाय कक सागाय तंमासे आं नं कग्रो बेकानान खुनु गग्रो खानादा नोंजो ता खोनामान जतो बोल मामंसे गावनि बुंनोसा बाकी चिनजा जाबसाका माइखौ माइ खार कुर बुंथंसा फाजिल लो आं खजं हंसे रगै दं ले बासिबै मा रथेर खाग्लाब लाथ्रिवासिन बेखौ सोबरे हाया हाया नि आं गसिया मा इला मा गावनि तखौ बासो काम तखौ नायला बिनि तमु सित्रा मानि बसा नामति खलाय नाय तमु सित्रा ये गलातो ति थथु पायो आसा सिनाल बासो बसै नि दंम त जा आं मोन सुजन सुक दं हनैनाय आं दं साल माबा नों बायदों आं जं मानि नों कहि जाग्रबा कुतुलै खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया